मेट्रिक आनजादखौथ' मोजाङै पास खालामजोब्बाय गासैबो 80% 90% सोरबा 100आव 100 लाखिजोबदों। बेफोरो मा जादों दा जोबोर मोजां जोंनि बर'नि थाखाय मा गोग्गानायनि बाथ्राफोर नंगौना नङा? निस्सय नंगौ नाथाय प्रब्लेमा मा जायो हानायासो हायो कन्टिनिउ खालामबाय थानो फरायनायखौ बिनि उनाव मा मेट्रिक पास जानायनि उनाव बा हायार सेकेण्डारिखौ पास जानायनि उनाव खिन्थु जोंनि बर'फोरनि गेजेराव मा जाना दङ दाबो साइन्सआव फरायनाय गैया आर्ट्सआवसो बांसिन फरायो साइन्स आरो कमार्सआव फरायनाय स्टुडेन्टसफोरानो गैया जायनि जाहोनाव जोंहा मा जालांगासिनो दङ जोंनि साननाया डाउननिफ्राय डाउन जालांबाय थादों माने प्रेकटिकेल साननाय मानसि गैला माने जोंनि माबायाव दायो सोरबाफोर पलिटिसियान्सफोरा थांनानै लेक्सार हैबानो बेफोरखौ बिसास खालामग्रा जालांजोब्बाय। स्टुडेन्टफोरनि बाथ्रा बुंदो दे आं बे बोराय बुरि बा आदै मादैनि बाथ्राखौ बुंनो थाङाखै आं दा ओंखायनो जों फरायनायनि माबाखौ सोलायनो नांसिगोन सिस्टेमखौबो जोङो 80% 90% लानानै पास खालामबाय थिगानो नङाब्ला जोंहा दा मा जानानै दंखायो चान्सआ बांसिन जाना दङ जोंखौ सबबो मिथिखायो जों टेलेन्टेड होननानै इन्टेलेक्सुवेला बांसिन होननानै अब्लाना जों मा जाय जि नों पास खालामबाय थिगानो जेबो माबा नङा जेबो प्रब्लेम गैया बिनि उनाव नों गावखौनो गाव साननानै नाय नोङो मायाव बांसिन इन्ट्रेस्ट जायो मायाव आरो स्पर्टसआव बा स्पर्टसआव बा मिउजिकआव बा मिउजिकआव बा डान्सआव बा डान्स जिखुनु आरो दै मार्सेल आर्ट्स बा मार्सेल आर्ट्स जिखुनु एनिथिं आरो दै एनिथिं नोङो जेराव गोसो बे लाइनाव थां बे नङादि नोङो मेट्रिकखौ आङो 90% लानानै पास खालामबाय दा आं कलेजाव फरायथारनांगोन बिदि नङा दानि दिनाव 90% 80% नाम्बार लाना पास खालामब्ला मा जायो मिथिगौ जेरावबो खामानि मोना आरो नोंथांखौ बे नाम्बारफोरखौ बे पार्सेन्टफोरखौ नायनानै माब्लाबाबो कम्पानियाव लाखिया प्राइभेट कम्पानिनि बाथ्राखौ बुंदों आं बेयाव मा नायगोन नोंखौ अनलि स्किल नों बेसेबां इंलिस रायज्लायनो हायो बेसेबां कमिउनिकेसना मोजां एसेबां नोङो खामानिखौ मावना दिन्थिनो हागोन बेल'सो अनलि मार्कस पार्सेन्टेजफोरखौ नायला आंनि साननाया बेबायदिदि नोंथाङा जेराव गोसो दोङो जेराव बांसिन नों जि बुस्थुखौ नों बांसिन खालामनो गोसो जायो बेखौनो खालाम बेयाव खालामब्ला नोंनि साक्सेस जानायनि माबाया बांसिन जायो माने 80आव 100आव 90% 100आव 90-95% चान्स थाखायो साक्सेस जानायनि मिथिबायना लोगोफोर बेनिखायनो दानि दिनाव एसे साबधानबो जा गोबां सुबुङाबो खफ्लंगा जालांजोब्बाय सिंनिफ्राय बुजि मोनबाय दा सिख्लाफोराबो एसे बाहाय साबधान जा गावसोर जानला मानला कन्टेन्ट बानायनायखौ नोंथांमोनाबो दायो सोलोंनो नाङा गोबां आगैमोनखौ बुंदों आङो दानि सिख्लाफोरा बेफोरबायदिसो खालामगासिनो दङ नोंथांमोनाबो एसे लिमिटाव थानो सेस्था खालाम गावसोरनि माबाखौ बासिना लाखि गावसोरनि सनमान होननाय बुस्थुखौ बासायना लाखिनो सेस्था खालाम फंबायमोनाबो मिथिबाय दा जोंनि समाजा जोबोर गाज्रि जालांनो हमबाय दानि दिनाव